सावरायनाया BPF आरो UPPL सावरायनाया जागासिनो दं खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों किन्तु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे UPPL नि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों नस्थ' खालामनो नाजादों बिसोर बुंदों जे UPPL आरो BPF मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ BTC नि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो किन्तु बे खोथाया नङा थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय प्रमदानो BTC नि चिफ जाखासिगोन होननानै UPPL नि मानसिफ्रा माने जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों बे एकदम मिसा खोथा आङो BTC आवनो थागोन BTC आवनो जोङो खामानि मावनांगौ दङ दिसपुराव जों जेबो खामानि गैया खौसे जायोब्ला सिट शेयारिंनि बाथ्रा फैगोन बोरै खौसे जायो जाया सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों दा जेबो बुंनो हाया नोंथांनि समस्थियावनो BPF नि माखासे मावखुलियाव UPPL नि जोंना खोथाया मा दा BPF हान्जाया सरकार दानाया 100% जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन थांनाया मोजां मानसिया एसे गेसें जानांगौ होनबा मोजां खामानि मावनो बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों किन्तु जोङो BPF आ 2025 आव 100% सरकार दागोन बास जोङो थांनोसो होगासिनो दं सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ बिराद मोजां